विश्व परिबेश दिन हिसाबै जोङो बेखौ सम्पर्क लाखिनानै जोंनि बे जायगायाव माने बिफां गायफिननायनि जोङो हाबाफारि लादों। बेवहाय जोंनि मानस हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि सोरबा गाहाय आलासि आरो बिथाङानो गायजेनगोन आरो बे गायजेननायनि उनावहाय जों गासैबो रायजोफ्रा गायगोन आरो जोंनि बिटिसि ओनसोलाव दिनैनिफ्राय जों बेसेबां हा खालि दङ धंस जाबाय हाग्रा जोबलांबाय बेवहाय जों गायजोबगोन। दिनैहाय जोंहा 5000नि बारा गायजोबदों। जों माने एवारनेस प्रग्राम लादों। मानसिफ्रा बुजियाना बेखौथ' बुजायनांगोन आरो बुजायनायनि उनावबो जुदि बिसोर जुदि थाथाबथारोब्ला दानफायबाय थायोब्ला बेनि थाखाय जोंहा मोनसे डिपार्टमेन्ट हिसाबै बेखौ बोरैहाय बेनिफ्राय बोखारनांगौ बोरै एभिकसन खालामनांगौ जोंहा बे प्रसेसा दङ। खिन्थु जों फरेस्टखौ जों रैखा खालामगोन। लोगोसे हायुङारि पार्क जाबाय बेनि बाउन्डारि एबा बेनि सिङाव माखासे बेनि बाउन्डारिया थिग जाबाय दा बेनि सिङावहाय माखासे मानसि हाबनानै दं। बे गतिके जों बिथांमोनखौ बुंगासिनो दं खावलायगासिनो दं जाहाथे बिथांमोनहा बाहेरायाव फैयो। सार मोनसे खोथा जिहेतु फुटबल ओनसोलाव साल दंफां दाननाय बे दानदोंमोन बेखौ माने इतिमध्ये हमबाय जेलाव हरनाय जाहैबाय। गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जोङो माने हाबाफारि लागासिनो दं। खुनु बिफां दाननो मोननाय नङा आरो सोरबा दानोब्ला बेखौ जोङो गोख्रोङै साजा होनाय जागोन।